दिनै जोंहा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हरखाबै मोनसे मावफुं मेल लानाय जादों। बे मावफुं मेलाव जोङो गोदानै बिबान मोननाय BPCC नि मानगोनां चिफ कअर्डिनेटर बिथांखौ जोङो खावलायदों। आरोबाव सासे कअर्डिनेटर सेन्ट्रेलनिनो बिथांखौबो जों खावलायदों। आरोबाव बेजों लोगोसेनो जोङो बिमा गौथुम आफाद बर' बिमा गौथुम आफाद बेनिबो सासे सेन्ट्रेल कअर्डिनेटर जों धेमाजि जिल्लायाव मोननो हादों। दा बिथांमोन साथामखौबो जोंनि जि जिल्लानि मावफुं मेल बे मावफुं मेलाव जोंहा जिहेथु गोरोबलायनानै खामानि मावलांनांगौनि गोनांथि दङ। दा बेखौ नोजोर होनानैनो बिथांमोना जिहेथु गोदान बिबानगिरि बे गोदान बिबानगिरि हिसाबै जोंनि एक्जिकिउटिभआव जोङो जिहेथु गासैबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जथुम जागोन। बे जथुम जानायावनो बिथांमोनखौ मोनसे जोङो सिनायथि फोरबो हिसाबै बा जोङो बरायनाय हिसाबै बिथांमोनखौ जों खावलायदों। आरो जोंनि मावफुं मेल जानायनि गेजेराव जों बिथांमोनखौ लाफानानै जोंनि गेजेराव सिनायथि होदों आरो बिथांमोनखौ जों बरायदों। आरो जोंहा आफाद हिसाबै जिल्ला आफाद हिसाबै गोबां मावनां खामानिफोर दङ। बे मावनां खामानिफोरनि सायाव जोङो जिल्ला आफादा दिनै मावफुं मेलाव माखासे एजेन्डा लानानै जों सावरायबाय। जोंहा सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनो दं। जोंहा फरायसालिनि खामानि मावनो दङ। फोरोंगिरिनि जेंनानि सायाव खामानि मावनो गोनां दङ। आरो एज ए हल जि जेंना जेंसिफोरा जोंनि बर'फोरनि गेजेराव फैदों बेफोरनि सायाव जोङो मोनसे मावफुं मेल लानानै सावरायदों। आरो बे सावरायनायाव जोङो बिथांमोनखौ बरायनो मोननानै गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोनाबो जोंनि खावलायनाय लेखानो फैनानै जोंनि गेजेराव नुजाथिफैदों। बेखौ जोङो गोजोननाय फोरमायदों। बेयाव नोंथांमोना जि बाथ्राखौ सोंदों बेहाय डाइरेक्ट मोनसे आफाद होननानै नङा बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङावनो थानाय बिथांमोना मोनसे नोजोरखौ लानानै बर' कालसार काउन्सिलनि सिङाव दिनै माखासे नोजोरखौ लानानै बे आफादखौ दादों। बर' पिपुल क'अर्डिनेसन कमिटि बेखौ दानाय जादों। बेखौ 2024 मायथाइनि 22 फेब्रुवारियाव दानाय जादोंमोन बक'आव। बे हिसाबै बै समाव चिफ हिसाबै रमेश नार्जारि दानि बर' कालसार काउन्सिलनि डेपुटि चिफ बिथांखौ होदोंमोन। बिनि उनाव बोसोरथाम थांबाय। बोसोरथाम थांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा हांख्रायनायनि गेजेरजों थांनाय एप्रिल दाननि 1 अक्ट'आव रङियायाव मोनसे थान्दै मेल लिंदोंमोन। बे थान्दै मेलाव बर' कालसार काउन्सिलनि सिङाव थानाय माखासे जिल्ला आफाद आरो दखरा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लिंनानै जथाय सावरायनाय जायो। बे सावरायनायनि गेजेरजों दिनै आंखौ चिफ कनभेनर हिसाबै होनाय जादों। आरो बिदिनो जोंनि जिल्लानिफ्राय जा धर्मेन्द्र नार्जारि बिथाङाबो दङ। बिथाङाबो आगुनि जोंनि क'क्राझार लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरिमोन। आरो बिदिनो बै समाव जोंनि माखासे बारग'नाय फरायसा आफादनि बिथांमोनखौ सायख' जिल्लाफोरनिफ्राय होनाय जादों। बेयाव गासै 75 सुबुं जोंनि दैदेनगिरिफोरखौ सायख'दों। आरो बिदिनो बोसोनगिरि माखासे दङ। बिदि हिसाबै सायख'नाय जादों। आरो बे हिसाबै गायसननायनि उनाव दिनै धेमाजि जिल्लाया हांख्रायनानै बरायनाय लादों। बे हाबाफोराव आं नुजाफैदों। गाहायै बे आफादनि माबायदि जागोन? बेयो गुबैयै थोंजों बुंनो थाङोब्ला जोंनि बर' कालसार काउन्सिलनि सिङाव थानाय माखासे राजखान्थियारि बिथिंखौ नोजोर होनाय। जिहेतु जों मिथिगौ माखासे बिथिङाव फरायसा आफाद हिसाबै थोंजोङै बाहागो लानो हाया। आरो थोंजोङै माखासे राजखान्थिगिरिफोरखौ लोगो हमनो एसे उसुबिदा जायो। बेफोरखौ नोजोर होनानै बेखौ खालामनाय जादों। फारसेथिं जोंनि माखासे फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बारग'लांनायनि उनाव बिथांमोना राजखान्थिजोंबो माखासे सुबुंफ्रा सोमोन्दो थाया। गुबुन आफादजोंबो सोमोन्दो गैया। बिदिनो ओरैनो थानाय माखासे सुबुंफोर दङ दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरनि मेलेमाव दाबो बर' हारिनि सेन्टिमेन्टआ दङ। बै बिथांमोनखौ दिनै जथाय लाबोनानै बिथांमोननि साननाय हनाय जिथु आदर्श बेफोरखौ जोङो बेफोरजोंनो बुथुमनो थाखाय बिसोरनि माखासे माइन्डनि बा मेलेमनि जिथु गियान बेखौ मोननो थाखाय जों जथायै बेखौ जोङो लाबोनायनि मोनसे सिन्था खालामदों। आरो बेनि गेजेरजों बर' हारिखौ राजखान्थियारि बिथिङै समाजखान्थियारि बिथिङै गासैबो बिथिं जि समस्या दङ बेखौ बयनिबाबो एसे लानानै जोङो बोरै सावरायनानै जोङो हारिखौ आरोबाव माबा मोनसे लेभेलाव दाजाबना होनो हायो सक्ति मोनसे बे लेभेलखौ लानानै बे खामानिखौ मावनाय जादों होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो फोरमायदों। बावगोन नामा?
दख'रा आफाद होननानै बिदि आफाद थाया ओरैनो जों क'र्डिनेटर हिसाबै खालामनाय जागोन जिल्लायाव बिदि दालाय आफाद माबा जेबो थाया बेयो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिल्ला बर' फरायसा आफादनि सिङावनो सोलिदों बियो बिदिनि आवथायावनो बिदि आलदायै मोनसे पावार गैया बेना दा बेखौ फरायसाफोरा जि बिथोन होयो जि निर्देश होयो बेबायदिसो बे खामानि मावनाय जागोन